जोङो जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा जोंनि ओनसोलाव थानाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगाखांहोनाय आरो गेलेनायनि मोनसे स्कप आरो प्लेटफर्म बानायनानै होनाय बे थांखिजों जोङो दख'रायाव आगोलनिफ्रायनो लाबाय थानाय बे बड'लेण्ड मंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो मोनफ्रोमबो दालाय आफादाव गिदिं लाबाय थानाय जायो। देग्लायहाय हाथिसार बा दादगारि इउनिट कमिटि एबसुनि सिङाव थानाय नैबे 2 नं खाग्राबारि गेवलां फोथाराव जोङो लादों। मानोना बे ओनसोलाबो गोदोसोनाय ओनसोल, बे ओनसोलखौबो जोङो गेलेनाय फारसे जोङो सांग्रांथि लाबोनायनि असिलायै लोगोसेयैनो आथिखालनि लाइमोनफ्रा जि थासारियाव दङ जोङो नुनो मोनो माने फेग्रा बेसाद बाहायनाया बारा जादों आरो उन्दै बैसोआव हाबा जानाया बारा जादों। फरायनाय फारसे गोसो जयै मबाइलाव टाइम पास खालामनाय बायदि थासारिखौ जोङो नुनानै जोङो गेलेनायनि बिथिंखौ सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों जोङो गेलेनायनि प्लेटफर्म होनायनि गेजेरजों बै लाइमोनफोरखौ जोङो बोरैबा मोजां फारसे बोखांबोनो हायो नामा आरो जौगानाय फारसे लाबोनो हायो नामा आरो बिथांमोनखौ गेलेहोनायनि गेजेरजों जोङो दिनै आन्चलिकनि खेला गेलेबाय, बिनि उनाव जोङो गिदिर खेलायाव जोङो दैथायहरनो हानाय बेबायदि मोनसे स्कपा थायो नामा बेखौ मिजिं थिनानै जोङो दिनैहाय बे गोग्लैसोनाय ओनसोलाव जोङो माने फुटबलनि जे गोहोम बा गेलेनायनि जे गोहोम बेखौ होनो थाखाय जोङो दिनै बे ओनसोलाव बे खेलाखौ खुंनाय जादों। सेथि दिनाव सोर बादायलायगोन? दिनै गिबि खेलायाव जोंहा गेलेगोन रुनिकाटा इउनिट कमिटि एबसु आरो जों आलासि टिम हिसाबै जोङो लेंहरदों सिल्ली चिरां जोंहा आन्चलिक दङ खासिक'त्रानि, दा जोङो बिथांमोनखौ हांख्रायहरदों। दा बे टिम मोननैनि गेजेराव बादायलायनाया जागोन। गिबि बादायलायनाया मोनबेसे हान्जाया बाहागो लानो हादों? गासै 12 हान्जाया बेयाव बाहागो लादों। जोंनि माने ओनसोलाव थानाय क्लाबफोर आरो इउनिट्सफोर जोंहा बेयाव बाहागो लादों आरो लोगोसेनो बे ओनसोलाव थानाय गुबुन हारि माहारिनि जेरै नेपालि आरो सान्थालि बिथांमोनाबो टिम दैथायहरगोन, बिथांमोनाबो बाहागो लादों। मोनसे खोथा सरसा जाबाय थायोदि ट्रफिनि अनगायै जानाय लोंनाय जितु बेदरनि खेला बेनि खेत्रआव नोंथांमोना फरायसा आफादनि थाखाय मा लाखिनो नामा? खेला हिसाबै आङो जेबो बुंनो लुबैयामोन, नाथाय प्राइजखौबो गुबुन होनो हायो, नाथाय बेदरनि गेजेरजों बेदरखौ प्राइज होनायनि गेजेरजों बेयाव मोनसे गाज्रि गोहोमा बेनो माने गेलेखांनानै प्राइज मोनखांनायनि उनाव बे बेदरखौ माने जानांगौ जायो आरो बे जानायजों गेलेगिरिफ्रा बायदिसिना माने आरजाथावै बेसादफोर बाहायफायोबा बेसो गाज्रि। दा बेखौ खालामनायखौ जों नुदों। ओंखायनो बे खेलाखौ होआबालानो जाहाथे मोनसे डिसिप्लिनखौबो मेनटेन खालामनानै, जिहेथु जोङो दिनै फिफाखौ फल' खालामनांगोन, आसाम फुटबल एस'सियेसननि जे मोनसे रुल्स बेखौ जोङो फल' खालामनांगोन। दिनै बिनि गेजेरजों जुदि थाङोबा जोंहा बेदरनि प्राइजआ फैथावा, जोङो ट्रफिनि गेजेरजों बा मानि प्राइज होनायनि गेजेरजों जोङो गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनांगौ। आं बेखौ माने मेसेज होनो सानो बा खावलायनो सानो रायजो राजाफोरनो।